Lions roaring in the morning sun, searching for a longer day. Guys, आं मोनसे जागा दिखेनि इयाव मोसा थायोमोन आगोल। ओरैबादि गोथौना नै बोरैबा गोलैलांफ्लांनांगौबा सेस लावखाबाय। Oh my god! हेलो गाइस, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय। सो गाइस, दिनैनि भिडिअआ जागोन ट्रेकिं भिडिअ। जों दा एसे गोजौ गाखोहांबाय। नोंथांमोना भिउखौ नायदो। न' दंजोबो बेफोराव। हाजो गुदियाव न' दंजोबो आरोना, हाजोआ एखिनियावनो। गाइस, जों दा नै गाखोगासिनो। मेंबाय मेंनायाथ'। गाइस, नोंथांमोना दा लकेसनखौ माबादि नांदो? नैनिफ्राय भिउखौबो मोजां नुहुरदो। जायखिजाया जों टपाव लागै सहैबाथाय, हाजोनि थिखिनियाव लागै सहैबा गुवाहाटीनि भिउखौ नुहुरजोबगोन आरोना। एसे मोजां जाना दोङो जायगाफोरा। दा आरो दैज्लां बोथोर सफायथारबा हाग्रा गोजा जाजोबगोन आरोना। दाथ' बारा हाग्रा गैया, अखाफोराबो बारा हायाखै। दा फैनानै थाफायनो हायो ओरैनो बरियाके। हाजोआवनो बेरायगासिनो जों दालागैबो बरिया इन्जय लागासिनो आरोना भिउफोरखौ। नोंथांमोननोबो देखायलांगासिनो आं जेसां हायो। थ' गाइस, नैफोरथिं मानसि फैबाय हायोना, लामा दोंखायो आरोना। बरिया जाना दङ। ओइ नैफोरथिं न'खरा। मानसिनि आवाज खोनादों, मानसिफोर दं आरोना। फाइनेलि गाइस, जों दा दोंफैयो हाजो थिखिनियाव। वाह, बया फ्रेस बार बारदो आरोना। जिखिनि मेंदो आराम मोनखांलायदो। गाइस, नोंथांमोना नुदो दा हाजो हाजो जेथिंबो। हाजो गाखोनो जोङो सानैदोनो फैदोंमोन दिनै। आंनि लोगो उन्दैनिनो सासेया। नै बिथाङा बांसिन मिथिसिनगौ आरोना नैबे जायगानि बागै। बिथाङा दा नोंसोरनो फंनैसो बुंगोन, खिन्थु बिथाङा बर' नङा दे, बिथाङा राभा। बिथाङाथ' दा बर' बुंनो हाया। बिथांखौ फंनैसो आङो एसामिसावबाबो बुंना होबाय आरो। हेलो, তো এইটো পাহাৰৰ বিষয়ে ক'ব গ'লে এইটো পাহাৰটোৰ পৰা গোটেই যদি গুৱাহাটীৰ ভিউ চাব যায়, মোটামুটি 60% মান ভিউ ইয়াৰ পৰাই পোৱা যায়। তো গুৱাহাটীৰ পৰা মাজতে আছে আৰু এইটো পাহাৰটো ক'ব গ'লে। মালিগাঁৱৰ এটা আদিংগিৰি বুলি কয় এটা জেগা আছে, সেই জেগাৰ একদম লাগালাগি পাহাৰটো হয়। তো ইয়াতে মই মোটামুটি মোৰ মাহঁতে বহুত আগতে অহা হয় ইয়াতে, মোটামুটি 30 বছৰমান হ'ল। মোৰো জন্ম ইয়াতে হৈছিলোঁ। তো ইয়াৰে আজি মোৰ ফ্ৰেণ্ডটো লৈ আনিলে যে ভিউটোৰ বিষয়ে জানিবৰ কাৰণে। তো মই এইখিনি বুজাই দিলোঁ আৰু তাক। थेंक इउ। बिथाङा बुंबाय आरोना गावनि जिखिनि हायोखौ। नोंथांमोननो मोननैसो सिनेमेटिक भिउ देखायनि, बेखौनो इन्जय लाथ' नोंथांमोना। Lions roaring in the morning sun, searching for a longer day. People feeling like the light has just come. We must never stop the way. Birds jumping and I hear my name, grasping into a life. Life is happy but it's so insane. We must merely make a start.
Savannah, I'm coming home, Savannah. We'll never be alone, Savannah. The beauty of the world, Savannah. Let's all take a walk, Savannah. So guys, आङो नोंथांमोननो देखायनि मोननैबो साइडथिंनि भिउखौ देखायनि आङो नायलांदो आइ नै बिदि व्हाइट व्हाइट नुहुरनाया सोब टाउन गोजा आरोना न' दंजोबो बैथिंथ' नुखाबाय बुरलुंबुथुर दैमाखौ आइ बेनो जाबाय बुरलुंबुथुर दलङा गाइस नोंथांमोना दा नुदो जानो हागो मोजां क्लियार नुजायाखै आरोना दालाङा स' गाइस आइ बे हाजो थिखिनि नुनाया नै गाइस जुम खालामना देखायनो आं नोंसोरनो बेनो जाबाय नीलाचल पाहार आरोना हाजो नीलाचल हाजो बेयावनो दङ कामाख्या मन्दिरा अ गाइस मोनाबायानो एसे बेयाव बारा गोबाव थाजाबाय हानाय नंला जों मानो होनबा मोनानाय लोगो लोगो जिब जुनारफोर ओंखारनोबो हानाय ओंखायनो जेसां हायो थाबनो थांनो नाजानोसै आरो जिखिनि हायो आंनिफ्राय देखायबायानो नोंथांमोननो स' नोंथांमोननो मोजां मोजां बिदिनो भिडिअ लाबोनो नाजागोन दाथ' आं माबादि जाखो आंनि भिडिअ आं मिथिला स' बिदिनो नोंथांमोना सापर्ट होलांबाय हा लोगोसे आंबो नोंथांमोननो मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन दाथ' बेलेग जायगाफोराव थांनानै भिडिअ खालामनो हाखाया मानो होनबा सिटुवेसना मोजां नङा दा दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय